আগেলে খাকুলো তেলি আমরা তুই ফইমা ফালো গাড়ি ভাড়া 50 টাকা आंखौबो खोनाखा अब सिन्धु चरण जमातिया हाय दे सिनि एमलाबाथाय फाइगला नै सिन्धु चरण जमातियाबो सो फाइगा साइमियाबो कयबार जनि फाइगा न रक साइ मानसि नाय 5 बोसोरावबो सो फाइखा वाइ बिसोर पैसा खालिया ना नङा आंले बोसोरले खमनिया ना गते 5 ताबो 19 तारिख मा फाइफिउ नाय बोसोर खमिया आं 2 बार फाइने किन्तु 3 बार देनो 4 बार न बोसोर 4-5 बार फाइजक मानो ओंखे 5 बोसोरको 4-5 कुरी बारले फाइजन नै खा खाइ वाइसे बवाइसेबा फायाबा कुरी बारले फाइजन आं सेस्ता फाइनाय जाय हुक ओंखे कखे नेरनि कामि तो बेलागे तंसो थक अर शिलं हाय जागा हाय आंमा तंजाव हाय फाइफ्रो फैलासो फाइफ्रो हाथायनि लामुक थांखाके शिलं बजारा थांनाय रब साइमान नाय शिलंबो लुंगागोनो नाय थक टाउन सनामजा हाथाय जागानि नायखांके नाय थक जें खारौ हाय हरं खनाय थंमानि जोंसा साखाय इनके सिनिउ कामिबो एकटा शिलं हाय उथुक जागा बेलागेनो तंसो थक कारेन्ट काइसेला सक फाइखा लामा फियाबा सक फायाखो स्कुल सक फायाखो रोंन क्रिखो अंगनबाड़ी सेंटर काइसे क्रिखो तेसिनो डिस्पेंसारि हायरो क्रिखो माने गोबां मासुं ताकफानो मान थाइ दंखो सरकारि थानिगो आबराव मायाखो ताबक सिनि एमएलए गै सिनि मैडम एम गै सिनि दायित्व तम सिनि सारायरंनो शिक्षारिनानि आ सेरायरंनि भबिष्यत तामंनाय आरो आसक्ते सराय सला काहाम ब्रै काहाम बर' फ्यूचर तामंनाय आनि बखागो हाय वान सक दं आं बर'नि बुमा फाताम वान सक ना बैहायनो बर'बो डक्टर नामना मुसुंनाय इंजिनियर बर' कतर खायना मुसुंनाय बा फुजि चाकरि फानो खायनो रा मुसुंनाय फियाबा ताबक सरकारि चाकरि माना थांखांखे कम से कम बर'नो मिनिमाम बर'नो एजुकेशन शिक्षाले किन्तु रिना दरकार बे शिक्षारिना थांखांखे सिकाइसे अंगनबाड़ी सेंटर स्क्रै अंगनबाड़ी बर' अ आ सरसरिया क ह सोरनाय इनका बर' आसुतर तंबाय थाता खुनि सुजुग सुबिदा माइया पाहाड़पुर बाजार बाय और जागा प्राय 12-13 किलोमीटर हाजार ओ कामिनि बर' रक बाहाय खिया थे या कुंला हिमलायि तंजाबायखा आंबो हासालो तंफराखबा माया ममता कमु जखन गानारो फाइबरखनो माया बारै फैयो माने नरकनि जे जंजाल कष्ट माने खा एकदम तंथयां थांवायसि सिनि तिप्रा सरक ताक फानो एकोनारि कलुगजा अब कलुगमानि कारण तंगौ जोंनो कलुगरिनाय आलका बरक तंगौ आयां नारनि जारा फाइनै रक जोंनो गोबां राजनितिनि रंरिवै वाइसबा सीपीएम वाइसबा कांग्रेस बरक सिमी काहाम नारगलायो रां फाइबो लामानि रां फाइबो बरकनि एलाका काइसे डेभलप खालितोबो सिनि तिप्रा सामसाय ओके रां रहोया ताबो कौनि कौरम दि डीएम खरकसा आ डीएम नि थानि पावर तंमानि न सेक नायनानि साननानि सिनि एमएलए ईएम रोनि दायित्व आ एमएलए रक जदि फान करै साइतो मायखौ माइयासेबो आबुनि बागै कम से कम ताक एमएलए नानि ईएम नानि एमडीसी नानि केबो लेखा परा दरकार अफिसार्स बे कक सालायगानि साहस के कक सालायनानि फान नांगौ इको जों फान गोनां बुरिमा खायसि बनां पाइया अफिसार बायगे बखा ताना रिलायमोन हायसे ओ AK-47 सिलाय बुसलै कक माकेन बसायमोन अफिसार फानसे पाया बनो ब्रास फायार हिमा हाय आमो हाय खरकसा बुरै आयरन लेडी हिनोसों आयरन माने सर हाय कराक खरकसा जों लिडार माखा आबो कपाल काहाम नरनि बागै चिनि बाय कपाल काहाम गुबुन अन्य पार्टीनि एमएलए थों अन्य पार्टीनि एमडीसी थों आसक एजुकेटेड बरक रोंजाक सिजाक बरक करै किन्तु नरक जाजाय खायदि बीजेपी थांनाय दि सीपीएम नि नायनाय दि थाङै एमएलए रक एमडीसी रक ईएमस रक चिनि तिप्रामो थनि जारा ईएमस एमएलए तंनाय रक जतनो बुखु बुचलेबो लेखा पराबो गोनां अफिसार बे तक करलेनि क्षमता जतन थानि तंया फागो आरो महाराजानि फान महाराजासनो संरिखा आम हाय बरनो बबो नायि सं हायसे हाय अफिसाव थांखाखे बबा कक थाइसेबान साइमिया अफिसार बाय आमतै बरनो एमएलए सं बचलिया ईएम सं बचलिया फिया बसनो महाराजा ठीक बरनो ब संगै रिउ खरकसा समय निराव नुना सिनि सार रंजित देवर मानो बाहाय खेरि लाइनु खानाबले आसक साहस गोनां खेरि लाय हायसि सिनि एलओपी अनिमेश सार लीडर ऑफ ऑपोजिशन बाहाय तांलाय नु खादे वानजिफा पाया हायसि बांलाबो पाया इंग्लिशबो पाया हिन्दी पाया बनो साना ताका सिनि मुख्यमंत्री ताक डॉक्टर मनिक साबन पाया बनो कगो आसक तांजाव हायसि आसक फान गोनां सिनि तिप्रामो थनि
MLA EM MD sirok tot kereng tak sulu जों pal baksa khai samung tangnan isi phani na sitok जों जे मानसाक जरतै जों सिनि तरफ থেকে চাই তংনাই যারা আরো পারা তৈ দুল তংনাই লিডার্স তংনাই রক বড় কমিউনিকেশন মা তংনাই তালা সিদি তা কিরিদি ফোন খাই হদি MLA no ফোন খাইনা নিবা মাওয়ান সব কিরি উলাসি বাকসা মুতো আনো সব nge sini madam no phone khaina ni lasi ma hai kiri ma haingu noro ne bud baisen keplaying ble noro kono din ta kiri tala sidi ek bar dui bar tin bar mai ka 4 bar 5 bar 10 bar fan khaidi haisi जों जे के पाना बाद द phone khasana kok sanani बाद द haisi norok jodi जोंनो phone khai angke sini or to kabang ma boroni phone phayu ingka जों share bai ma yang thango sabo phone khai apor gote noro call back khaini moto ma yang thango sinoro call phai ma miss call 18 jon arong thang tola thang pai ke tabo tola di thang ka mobile nai ke abo share jangi nai je engko sabo khai ka phone nai je hengko abo ni bagai nang mai ke tini mai ble khana call khai di chini ma ha osubidang tongkha जोंनो स्कुल नांनाय साबनो जों चिठी सुइनाय abo ro or jaga ni leader tongnai ro masi sanai ka biang ke serai phana dud masaya buma bo dud riya जों abo kok no saimano haisi ma siri khongnai ma kapnai ma sannai sini man thaino norok sanka जों santu bunai sakabo abo sini odikar haini bagaido oro jara leader thui dulan sang specially koina musugo norok kisa leader sobai juga khaidi যোগাযোগ খাইखांखे नेरनो जे तामो नां मानथों माया थों जों सेस्ता खाइथानाय हायसि नों चिठी रिबानि जे प्रपोजल रिबानि आसले आं खाइखा दफानि बागै ओ आमचाइनि बागै नाय दिख अंगनाबारि सेन्टार तयबाय थानि इको बिनि सेक्रिफाइस दङ दा सन्जिबनि सेक्रिफाइस दङ बरक खाइमा बायसि सिनारो काइसा अंगनाबारि सेन्टार मा खाले कामी बरक का हामा हिनै नानो आसबनि खाकसाव मानो हायसि नरक तय फेम बायसि काइसा स्कुल खा लामांखा हाय देबा काइसा हेल्थ सेन्टार ओंखा के बसो खातंग थ जों रां पैसा बागै बरंनो जों जारिमेनया बरंनि बागै जे सेवा खायनायनि सुजुग मामानि सेवा खायमा मानि आबो सबसे बरंनो बखाव दं थ मा माव हायनि बागै जोंनो महाराजा फोरोंमानि बिसिंतै महाराजासो जोंनो फोरों बरंनो सेवा खायदि जे मानसा मायखौ मानजालिया किन्तु जे मानसा जरतै जों सेवा खायमा थां कतै कलक बांसाना थांलिया सिनि मेडाम तैबो नेरनि कक बाय रियां कक बाय बुजो फागे बो तैबो सराय के बुजो माने आंसै कक बो गोरों बो आंबो बिनि गानाव खोनागौ याख हायसि आंले के बकताल बरक रासिदिगो बां कताल हायफानो काइसा मा कइनाय थाइसिंगो सिरि साबजनि साखालि दा केबो बरक फाइगै नरक न नरनि कामि जेताबो थानसाके तंग मन न नाइतो थके तंग मानि न केबो सुप्रुवानि बागै बरक फाइगि मानो जोंनो सब समय आयां नारनि बरक फाइनै रक सुपुरुनानि काइसा पलिसि बरन याफा दङ जोंनो तिप्रासा थानसां खादे इनके बरक सुपुरा आगे तामनि बागैसो पार्टी बांबा आईपीएफटी फु आईएनपीटी फु एनएस तांसके एनसीटी फु माने गोबां मासिनि तिप्रासाव के राजनीति संगठन गोबां मा जों सामजाव 109 त काइबसु त कांग्रेस दंनाय सीपीएम दंनाय बीजेपी दंनाय तीनटा जिनि तिप्रासाके बरकबो कम पार्टी बले बांला मनायसि दे 7 8 टा 9 टा 10 टा इंगा बा जोंबा फान कमिसन बेलेना आनि याक्सि कंसा बाय आनि याक्सि कंसा बुसले फान दं बा कं नैके फान दं तैसा कं थाम के तेबो फान फायो कं ब्रै 5 टा बाय रं फाके बुसु फान फायनै इंगा सिनि तिप्रासानि जे यूनिटी दं माने थानसा दं मानो सबायनानि बागै गोबां मा बर' एलाका हाफाय मानो नरन तग्रिनाय वाग्रिनाय ताखुमरिनाय नग्रिनाय खिथारिनाय फायनाय जों मानसि फायसि दै हिनै आबो अखरा सागरा दंनाय रक ओ कामिनो जरा तै जुलनाय रंगाय थकाय बरक तैबो सायमान हायसि बसक सीपीएम बाय थय गलां जाखा कांग्रेस बाय बसक थके जाखा बरक जतो सायमान कग्रिबो कक साफायो कगनि मते साबुं ताइया हायनि बागै सिनि ताबुक जे बुबाग्रा तै दुलमान जे तिप्रामथा पार्टी एक्चुअली बकुनो तिप्रामथा काइसा राजनीति संगठन या आबो दफाते जातिनो मोथांना रोंनानि काइसा संगठन जाबो आगे नायले सगरियां बाय जमातिया काइलिया देबरमा बाय जमातिया काइलिया कलय बे काइलिया ताबुले बको जतन काइले खेबले जों तिप्रासा सिनि मुं काइसा ताबो जों तिप्रासा ओ जमातिया जात रियां जात कलय जात कि ताबो बुखोखौ खोनासिबा केबुनि बुखो दे खोनाखा कम खावनाय न हायसि काइलायखा बरलायखा देबरमा जात हिंगे जानि बुआइसि देबरमा तंग्राबो तामो खायसिनै सागरदि रियां जात हिंगेसि आनि बाइसि रियां बै काइजाबो हामजाग मारि आं केनेरो यूट्यूब नु खाना कुसु बुरि नायथोक्सिसि खाय
röbro saptrungu ani jat ani bai ani babuni butani busajungni busasi bole hamjang mari yangle ngang riang jati ga bani bai ni busana hami himaklai ga bai kala jati bai jati hami hile masni ba o kaijang laika borjang laika halok bolaika ka tabo kebo ni kebo जों हामिया हिला हिमानलिया ga hamjang lainani जों tabung maru siu a hamjang laimana teibo मजबुत खाइना बागै चलो महाराजा teibo मजबुत खाइरि थाइका अर न खंसुगिया अर श्राद्ध ngana जों रां पिसा मिसा खलागि सुबाय लाइजौ आगे आबते रखो जों रोंगिया केबो पलिटिकल पार्टी आगे न नुनुक बा केबो नुदे नुक सादे राजनिर पाइ सिन्धु बानो फाइगै बैनि श्राद्धको फाइगै खक्सा मासा सुबा मादे नुक बा रै सिपिएम आमला त teibo सुबाय आबते खाइ जोंना ताबक जे मानसां जरा तै मेडाम नो नुक नाय नों आनो नुक नाय युट्युब रगो अर श्राद्ध दंके किसे मिसा जों 2000 फन सुबाय रि 1000 फा जे मानसां सुबाय लाइजौ अम हाइके बखावो बखा क्वार बाय सुबाय रानि काइसा चिन थानिगो सोरों मुं माखा आबरि नायके महाराज सुनरि ताबो जों खानसा दंलायनाय केबो फाइगे खुनजुता कान्दे जों खोनाय हेरइ हदे जे सा जों मानसा चिनि मेडाम बाय जों बुखुंनै साखथारि जों काम तांलायनाय बसकांगर जागा ताम प्रग्राम काइसा मेलांनाय जारिक सम्मेलनता तक्सि हाबु माने आ प्रग्रामाव जोंनो रिंनाय खोनामाबा अबयसय फायनाय अंगा जों थाइसिंगो फायलायते मेडाम बाय सालायखा डीएम नवाइसा नि ओमपीडी गुरिनिफ्राय डीएम साबो काइसा जागा नायथक जागा नायदि अ जागा टुरिस्ट स्पट যেমন তাক মুনতাং সিনিবাই খা জম্পুই হিলি সিনিউ जों जतनो अ आगरतलानि बरक साब्रुमनि बरक गारि रिजार्भ नागै 4-5 हाजार खरच खाइ मा थांनाबले खरच खाइमोन यागुलो अ जागा ताम मानैमान पाइनागैसि नगमा तुइ फेफिउ नायदि इंगासिन हर इनकाम नि कोनो सोर्स गरै खाइनि बागै आनि प्लेनिं मेडाम जों सालाय फैखा डीएम न तुइ फैनाय अ जागा कालाजारि हाथाइगो फुनुगनाय दमबुरनि जे नायथक नुख्लाय मानि रगनो तामखर जागा प्रोजेक्ट नामै काइसा उ आमचाइनि लुकुरगनो काइसे इनकाम नि व्यवस्था खाइरि माखा लामाबो हामसिनाय दैनि व्यवस्था बाफरंनाय सब किसु उंनाय हाइसिया फरनाय नर नाय दं जों डीएम न तुइ फैनाय विजिट खाइना आबकसिनि एकटा खाव जों प्लेनिं खाइना खाइसि बेलायखा जागा नायथक हाइसि अमत्रक शेर जाया बुइ नगै दं आगे हाइबानो बै केबो शेर या हाइसि जेमन ताबो मुनतां आनि कामि गानासि आगेरागो बलंरगो जों वाटानो खाकायाता किन्तु सिनि दा कमल आता कमल खलय वान सगै बाबे गयर खाइके काइसे हाइंनाय हिनै मुनतां नो काइसे ताबो टुरिस्ट स्पट नो खाना जरा नुबाय खाबले अ गाना गिनि मल समदो फानि बरर तंगो रियां दो फानि बरर तंगो आगले खाखुलो तेलियामरा तुइ फैमा फालो गारि भारा सि 50 टाका थां फाइके 100 टाका नगबनियो साखमराबो थाइरक 40 टाका रकसिमा फालो थाइसा 30 टाका रक ताबोके आफरो खाइतामो 10 खबले बया आसगैसि बरक खबले बरक सि गोबां लाब जाखौसि नरकले कष्ट खाइ कलम दै खाइगै कय मास नांखाना बरो खाखलबो थाइ तरिनानि मामाले 30 टाका थाइसा ताबोके बरक जागा आसगै हाय आसगै हाय के तंगनसे खगलो हाय पाइमात लांबाय के साखमरा रक गान्द्रि रक हाय लांमा थामै खबले तब चिनहर जाबो जों हाय खाइनानै एकटा जों प्लेनिं खाइ दं हाय मेडाम बाय जों खाइदे अरबो सांगो अरन आमसानि लुकुरावनो जों जे मानसां जरा तै जों 4-5 बोसोर डेभलपमेन्ट खाइनो जों जाय दंनाय जों बै हायके तंनो नांनाय बै जेमन गारि काहाम कावो बै नक काहाम ताङै तंगो आमो हायनो जोंबो नगो कम्पिउटार लैपटॉप तंगो बैनिरो मोबाइल काहाम तैयो चिनि आमसानि बरनोबो बै बेबाक साखाय तंनानि एकटा उद्योग मानानाय चेष्टा मा खाइनाय जों फुल सापर्ट खाइनाय जे मानसां जरा तै चिनि तरफ थेके